হয় ভাল লাগিছে ঘৰ পাইছোঁ যিহেতু বহুত দিন পৰা পোৱা নাছিল এই বিটিআৰ চৰকাৰ হোৱাৰ পাছত পাইছোঁ আৰু কি ভাল লাগিছে ओरैनोथ' दिनै दुलाराय जोंनि बिटिसिनि सिङाव मोनब्रै जिल्लानि सिङाव जेसेबां आवाज प्लास खामानि जाफुंगासिनो दङ बिनि न' दरजा खेवनायनि हाबाफारिखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बा सरकारनि सोद्रोमा साफ्रोमबो जोङो मावफुंगासिनो दङ गुबै खोन्थाया जादों जों जेसेबां हायो खोब स्पिडआव मावनायनि थाखाय माबाखौ लादों बेनि थाखाय सोरबाया राजखान्थि गेलेनो नागिरनो हागौ बे राजखान्थि गेलेनायनि टाइम नङा जौगाहोनायनि टाइमसो ओंखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफानो मोननानै गोजोननायखौ मोनदों हिसाबै दिनै गंबेसे न' दिनै 10ता खालामगोन अब्लाबो आं जागायजेननानै दा दैबाना जेरावनो मेरावनो दैबाना जादों बेंटल जोंनि बे सिडली ब्लकनि आन्दारावबो गोबां जायगायावनो दा मालिबिटानिफ्राय लानानै ओरैजाय दैबाना जागासिनो दङ सिडली आरो बर' बाजार ब्लकनि आन्दाराव नंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्राजोबनानै दा गावबा गाव खामानियाव थांजोबदों दा ओंखायनो बावैसोनो जोंनावहाय 14 नं चिरांदुवार बियाबाव मोनथाम जायगायाव पार्क फाइन दिनै गारगोन बेनि हाबाफारियाबो जागोन बेवहायनो आं नांथाबना थागोन सार बिपिएफनि एमसिएल बिथांमोना बावैसो साननैसो गोलोम बोथोरनि रामबावजा एसेमब्लियाव थांनायखौ जों नुनो मोनो लाजिदों बिसोरो लाजिनायखायनो माने ओंखारबोदों आरो गुबै बाथ्राया जादों बिसोरहा बुंनांगौ जेबो गैया बिसोरो मोनसे अजद दैखांदों सरकारनि सायाव जे डिलिमिटेसननि बाथ्राखौ लानानै सावरायगोन होननानै आरो डिलिमिटेसना जेरावहाय जोंनाव माबायावनो गैया एजेन्डायावनो गैया कुइसन आवारावनो गैया बिथांमोननो कुइसन आवार बिथांमोना बिराद मोजाङै मिथिगौ 17 बोसोर सासन खालामनाय सिस्टेमा मा बेखौ मिथिगौ खिन्थु सिस्टेमखौ बिथांमोना 17 बोसोर फालिबोआखै बे मोनसे कालचार जाबाय दिनै सिस्टेमजों सोलिनायाव एसे लाजिनाय मोननानै बिथांमोना दिनै ओंखारलांदों आरो मा दैबाना जानाय ओनसोलफोराव मा राहा लानाय जागोन रायजो इमिडियेटलि न' गैजायैफोरनो सोरबाया जुदि रिलिफ थानो गोनां जादोंबा बिथांमोननि थानायनि बेबस्थाखौ गभर्नमेन्टआ ओरैनो रेडि जानानै दंखायो रेसन रेडि जानानै दंखायो इर'सन प्रटेक्सननि थाखाय जोंनाव पार्क फाइन इमारजेन्सि होनो थाखाय रेडि जानानै दंखायो